Dia jangan बोरायनानै गाज्रि गेलेयो सारिगिदिं नोङो बिफां लाइफां जोबासिनो Hello guys, good morning, welcome to my new vlog. नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव सिगाङावनो बरायग्रोबाय ओमफ्राय दा आं नै गानै जोमै रेडि जाखाबाय मिथिबायना नामायाव थांनो सेकेन्ड न'आव जैमागुरियाव ओमफ्राय आबाखौ लाना थांसै जोंनि बिफाखौहाय अमा खासि खालामनो नागिरदों बैसागुनि अमा दङ फिसिनाय मासे ओमफ्राय बेखौ खासि खालामनो नागिरदों आरोना देन्जार गरम जागोन दिनैबो माथो सान्दुङा थिं थिं जाबोखाबाय दानो 7थाल' जादों दाबो टाइमा ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय नै ओमफ्राय भिडिअआ एसे इन्टारेस्टबो जानो हागौ दिनैहाय मिथिबायना नायलांजोबबानो जाबाय सफैबाय नै जैमागुरियावहाय अमाखौ खासि खालामनो नागिरदों दा सफैदों सालानो खासि खालामजासिगोन नोङो हालदै थाव गोथां खालामखांबायबो 1 मिनिटजोंनो फुरा स्मार्ट जाबाय खालामखांबाय बयबो लिंफैयोना सोरनोबा नांगौबा लिंहर आं थांगोन दोनलाना फैगोन आंसो देन्जार स्मार्ट जाबाय खालामग्राया नाखौनो आदार हरनांनानै थासुमलि बिलाइखौ जायो नाया नोगोरनो मैला जाजोब्बाय औवा दाखोर गोलैनानै नै दैखौ आवलाय नायनांसिगोन मालाबा सारनाय नायनांसिगोन खासि खालामनायाव जेबो नाङा नामा खालि थाव गोथांजों ओमफ्राय हालदैजोंल' होनांगौ सुथेनाङा अमा खुन्थिया बानायनो नागिरदों अमा नै अमा खुन्थिया बानायनो थिननायानो ओइ साला गावबायबो दै खनसे बाहुबलि जाबाय नामा बाहुबलि मा थिनबाय दाउखि गोनांलायबावसो आदिया थस ओइ सोरखौ अबार थांबायमोन बे आखाया दानफ्रामबावबाय थैखागोनलै जासिगोन दालां नै बिदियानो होमबा खुसेर बिफां दंलै खुसेर बिफां खुसेर जानांगौ र' गोदैथार खुसेराबो बरियाखा गोदैथार नैबे खुमब्राया नै देरबाय बे गिदिर जाबाय बाबा खुमब्राया गिदिरथारसैलै बे दंबावो बबेनिफ्राय खुबैजेनोमोनलाय बिगुरानोथ' गैया नै गोबाबा इस्थिहा माबा रावबो दाग्रा नोंहा फट' खेबग्रा मोनासै मारै फुनांगौ बिगुर फुनो रोङानो A few moments later. बिसिबा बुरजा ओंखारहोबावबाय आं नै दाउखौ गोदाखांबाय ओंखाम जाबोनो थिनदोंमोन जाबोआखिसै आं दाउ बेदर दहाय आं गोदानायखौसो एवनायखौ लानानै फैबाय आङो जाहैसै जेसफोराबो जानो लुबैगोन ओंखायनो लाबोबाय खामानियाव मैयाबो थांनाय जायाखिसैलै दिनैबो थांनाय जायाखिसै दा बेलासियाव थांसै खनसेल' दसेनो बिलखौथ' बुंनाङा अनेक स्टेन्डार्ड अनेक मोजां नायबानो जाबाय सारिगिदिं नोङो बिफां लाइफां जोबासिनो नै मोनफैबाय जोंनि न' लाजियांसो बोरायनानै गाज्रि गेलेयोमोन सासेया हाजों गेलेदों सासेया नै जेसिबि टिसिबि लाजोब्बाय
दिनैनि भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामला मानो होनोबा बांद्राय गोलाव खालामब्लाबो नायनो एसे बरिं मोनो नङा होमबा ओमफ्राय एसे जिनिसखौनो बारे बार सानफ्रामबो देखायबाय थायोबा एसे नायनोबो बायो नंगौना नङा बे जानाय लोंनाय संनाय खावनायखौनो देखायबाय थायोबा बानायबो मोनो नङा होमबा मोनसे आंनिफ्राय रिकुवेस्ट जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय मानो होनना बुङोबा नोंसोर साबस्क्राइब खालामबानो आंबो मटिभेसन मोनो मिथिबायना साबसिननिफ्राय साबसिन आरो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ लाबोनो नोंसोरनि थाखाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै मोजाङै थाबानो जाबाय मिथिबायना बाय